गासैबो बर' रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम जों इउनाइटेड अनसुमै एफसिनि जानानै गोजोननाय जासिहरनाय थाबाय। जोंहा इउनाइटेड अनसुमै एफसि दा पुलिस फुटबल टुर्नामेन्टखौ 20 सेप्तेम्बरनिफ्राय होयै 27 खालि जोङो फाइनाल होनो आखायाव लादों। बे फाइनालखौ गेलेगोन राङापारा फुटबल क्लाब भार्सेस गर'ग फुटबल क्लाब जागोन। बे बादायलायनायाव जोंहा आलासि महरै अनारेबल अशोक सिंहाल सार जोंनि समस्तिनि मानगोनां एमएलए बिथाङा नुजाथिफैगोन। लोगोसे एक्स एनडिएफबि आर गुथाल, लोगोसे अल बड' स्टुडेन्ट इउनियननि मिस्टार जित स्वैगारि बिथांमोना बाहागो लाफैगोन। बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि बे जोबथा बादायलायनायाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन एबा जोंखौ हेफाजाब होफैगोन होननानै जों इउनाइटेड अनसुमै एफसिआ मिजिंथिबाय। बादायलायनाया राङापारा फुटबल क्लाब भार्सेस गर'ग फुटबल क्लाब। मोन्नैबो टीमाबो मोजाङानो, जाहाथे मोन्नैबो टीमा टाफ गेलेनाया मोजाङानो जागोन। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ गासैखौबो जों जाहाथे बे मोजां गेलेनायखौ नायफैनो थाखाय एबा जोंखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैनो थाखाय जों आफादनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय आरो। जों इउनाइटेड अनसुमै एफसिआ दायो 7 बोसोराव आगान होबाय। बादायलायनायखौ जोङो 3 बोसोरनिफ्राय आगान होदों। दायो जोंहा थामथि बादायलायनाय जोलुर होदों आरो। बे बादायलायनायनि गेजेरजों जोङो बहुद नाजाबोदों जाहाथे जोंनि ओनसोलनि सेंग्रा सिख्ला हक जाहाथे स्पर्ट्सनि खाथियाव एबा स्पर्ट्स गेलेनायनि बिथिङाव फैनानै मोजाङै मोजां खामानि मावलांनो हानाय एबा दावगालांनो हानाय। जोंहा दा इउनाइटेड अनसुमै एफसिनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलाव 2-3 प्लेयार थिनहरनो हादों। इयुनाव जाहाथे जों नेसनेलसिम थिनहरनो हायो बेखौ जों मिजिंथिदों आरो जों बेनि थाखायनो खामानि मावबाय थादों। आरो इउनाइटेड अनसुमै एफसिआ अकल गेलेनायजों नङा, जोंनि ओनसोलनि माखासे जेंना जेंसिखौ लानानैबो खामानि मावबाय थादों। जेरै दा जोङो ड्राग्स फेग्रा मुवा बेफोरनि सायावबो जोङो नोजोर बोनानै ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरखौ नोजोर होनानै जोङो खामानि मावबाय थादों। आरो गेलेनायजों नङा, बाखि बेसेबां समाजजों मिलायनानै जों बेफोरबायदि समाजनि मोजां खामानि मावगासिनो।